नै दै देरनायखौ मोसौआ दैखौनो बारलांनो गिगुलायबाय दै देरदोंनो लामाया गिदिर दै जाबाय नै बियो फार्स्ट अखा हाखालिनो दै देरनाय आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ आं सिगां अखा हाजेननायावनो खालामनायमोन ओमफ्राय दिनैसिमथ' बिराद गिदिर गिदिर दै देरबायना ओमफ्राय बे सिगांनि भिडिअमोन आरो ओंखायनो बारा दैबो इसिबां मानि जाथ'वाखैमोन ओमफ्राय दाथ' दिनैसिमथ' बिराद दै जाबायना बे समनिफ्रायनो अखायानो हागायाखैना ओमफ्रायो फोथारावबो जायगा गैला मोसौ खानो मानो ओमफ्रायो बिराद जारला जाबाय आरो फार्स्ट अखा हानायावनो बिदि जादोंमोन ओमफ्राय दाथ' जेरावबो जायगा गैला अखा सानफ्रामबो अखाजोंनो मोसौ खाफैनांदों नै जि गोजानाव गांसोआनो गैला दै जानानै जोंना मोसौआ बे मासेल' आरो ओमफ्राय बिमा ओमफ्राय फिसा मासे दं बिसोर मानै जाबाय आरो ओमफ्राय बे फिसायाथ' गांसो जानो हायाखै ओमफ्राय दाथ' गांसोआनो गैलाना फोथारावबो मालाय माइ गायनो हालेवजोब्बाय जायगा गैला ओमफ्राय अबाव खानो ओमफ्राय जायगा गैला ओमफ्रायो आङो खाहैदोंमोन ना ओमफ्रायो बेखौनो जायगा नागिर माबादोंमोन आरो मोसौ खाग्रा मानसि गैयाना जोंना ओंखायनो आंबो खायो आरो मोसौखौ मालाबा खायो बारा खाया आरो आङो मोसौखौनो बहा खाहैबावनांगौ नै मोसौ खाफैनांदों आंहा दिनै अखा हानायाव ओमफ्राय अखा हाबाय थाबायना ओमफ्राय दै जि देरदों नै दिनै दै गोजा मोसौ खानो जायगायानो गैला अबाव खाबावनांगौ नागिरनांगौसो जायगाखौनो गोजा फैखाबाय आङो नै दैया माबायदि दै जादों दिनै एसे अखा हानायावनो हरनिफ्रायनो अखा हानाय अखायानो अखा ओमफ्राय दासो अखाया एसे हागाबाय आरो ओमफ्राय बे मैया हरसे अखा हानायावनो दै बाना जागुलायदों लामा मानि दै जाजोबलायदों जोंनियाव जि दै जादों जोंखैजाय दालाय अखा गैथ'ला आरो होमबाबो आं साथा हमदों ओंखायनो अखा सिजा लोमजालायसिगोन आङो दिनै सानसेयाव जि फुंनिफ्रायनो अखा सिजानाय जागासिनो आं नै ओमफ्राय आं दा दुगैखांनानै मोसौ खानो फैबाय आरो नै दैया लामाखौ बारबोलायनोसै जि दै जादों दिनै सानसे मैया हरसे अखा हानायावनो जि दैयानो नै लामा उसिलायनोसै इथिंजायथ' दै बोहैलायबावदों नै इथिंजाय नै लामा रुगुं मोनफैलायबाय दैयानो आरो एसे अखा हानांगौबा बिराद जाबावगोनसो नैबेजों दै लामाजोंनो बोहैदों नै दैया अन्थाइआ सेस गुगालांजोब्बाय नै बाहेरायाव थाबाय हाखौ माबायदि खुरखाजोबखो नै नै दैया जेरावबो दै गोजा दै जाजोब्बाय नै बिथिंजायबो माइ गायजाथारसिगोन माइ गायनो मोनसिगोन एबार माइ गायनोसैलाय बिथिंजायथ' जि गोथौ जाखादों नै गुवार खुरख'जोब्बाय माबाया दैया इथिं दै लामायानो नङामोन ओमफ्राय दैयानो एसे फैयै दै लामा बायदि जाथारबाय नै दैयानो बेजोंसो बोहैबोबाय बेथ' माइ गायग्रा फोथारसो ओमफ्राय बेजोंनो दै बोहैबोबाय नै अबेनि दै फैनानैथ' दै दाहार जाफैखाथाय नों बारनो हागोन दैखौ बारनो हायो नोङो गोथौ नङा लामायावनो दै थाजोब्बाय नै जोंनिया एसे फिसा जाबाय खोमा ना दैया एसे फिसा जाबाय दैया अबाव थांनो हा अबाव थांनो बेरायफैदों हारसिंनो
मोसौ खाफैयाखै हा मोसौ खाफैयाखै खाबायना जारलासैहाय लामायाबो हा फैनो दहाय देरसिनमोन लामाया दै गोजा गामिनि लामा ना नै दैया बेजोंबो बोहैदोंमोन ओमफ्रायो बिराद लेथ्रा जाबाय लामाया आयु हाब्रु जाजोब्बाय बे दै थाबाय थानाय जाबायना ओमफ्रायो हाब्रु गाज्रि जाथारबाय लामाया थाबायजाला जि लेथ्रा गामि सिङाव थानाय बेजोंनो दै बोहैलायदों नै ओमफ्रायो सानसेल' अखा हादोंमोन ना बेयावनो जि दै थादों बिसिनि सिलायाव दै हाबहैलायबाय खोमाहाय ए नै बिसिना सिलायाव दै हाबहैबायमोन न'आव दै हाबहैदोंमोन ओइ मा नायदों माथो नायबाय थादों होनबालाय नोंखौ मा ओइसिया खथ' दै देरदोंथ' दैया हांसो जि दं नै बेयावहाय खम मोजां जादों हांसो माबानो हांसो दुगैनो बुरजा दङ हांसोआ नै बिसिनाबो न'आवनो दै हाबहैबाय नै लामायानो गैला दैसो जाथाजोब्बाय बिराद जारला जाखाबाय मानसिफोरना